लागायबाय बिथांमोना 30 जनसो दंखायो जोंहा दिनै खारग्रा माखाया हेलो गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमाल ब्लग यूट्यूब चैनल आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनायना थालायबाय ओमफ्राय आं दिनै फिल्डआव मोनफैलायबाय ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय खारनाय भिडिअ लानानै फैलायबाय आरोना मोनथाम गामिनि फैदो आरोना दिनै गाइस 30 जन जागोन आरोना मानसिफ्राथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस बिथांमोना बेसे टाइमाव हाबनो हायो आरोना तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम गाइस तो लेट्स गो लागायबाय बिथांमोना 30 जनसो दंखायो जोंहा दिनै खारग्रा माखाया एक लाइन जाथो Oh my god जिबोदों मंगला र' फैदो नों थुदो थुखादो जायो फार्स्ट पजिशन नों नैयाव थानाय सिनाव था एक शॉट 8 एक 10 एक 12 एक 14 एक 15 एक 17 एक 19 एक 20 एक 22 एक 26 एक 30 133 130 लासै नुवाखै ना लाखाब्रा नों 2 रानिं इना भिडिअ नि माबा माने बन्द बानाय जाग्रा गैया दंलै गैया भिडिअ स्टार्ट होआखै नोङो या भिडिअ स्टार्ट होआखै आं खेबबाय दंलै माने खेबदो माखारे इनि होलै इना वान गावखौ होलांना नुनायाखै होमबा इखो बान्दोब्रा एबार फार्स्ट पजिशन बेसे लागा टाइमा खोन्थानाय आंनो 2:29 खोन्था 31 2:32 2:34 ओइ नों लगा मालै जनाव ओइ नों 2:38 2:40 41 2:43 हो बेसे का टाइमा 2:54 बिथांमोना लास्ट पजिशन आरोना टपा जा सिगाङाव मोनहैग्रोबाय दहायनो एबार 10 रानिं टाइमखौ नाय नोंथांमोना नुवाखै ब्लार जादों र' फार्स्ट पजिशना नों मानो बिदि खालामदों नोंलाय आङो गावखौ स्टार होलांदों होनना सानदों नोङो नंबाय दं होनबा नोङो सासेयाव वानानो नोङो 100 लाइन ट्रान्स जाखायो जा लास्ट पजिशनाव बिथांमोना दं ओमफ्राय बे इसोर गेजेर पजिशन आरोना ओमफ्राय नै सिगां पजिशना जा मोनफैग्रोबायानो आरोना मा डिस्टार्ब नों गथ'आ साइड जा लागायबाय जा बिथांमोना टाइमखौ नाय बेसे जाखो टाइमा जाबाय 3:51 जाबाय थ' नैसिम मोनफैबा जागोन आरोना 3:57 4:3 4:6 4:12 oh 4:19 last position आरोना guys ini brain pas position
मोनहैफिनबाय आरो ना इखिसा टाइमा 4:35 जाबाय बेसे रानिं इयो सारि रानिं ना सारि रानिं गाइस बेसे लादोंमोन सारि रानिंआव 4:35 सारि रानिं गाइस नै जा बिथांमोना दासो 4 रानिं आरो ना ओमफ्राय जा नै टपआव जा बिथाङा दङ निर्मल जा टपआव निर्मल दं निर्मल जा सेकेन्डआव सिगाङाव थानाय नामा मा नाममोन रोंखाया नै जा बिथाङा टपआव दं आरो ना र' खाथियाव फै टाइम मेन बेसे लाखै टाइमसिम खोन्थानाय 5:24 5:24 लादों आरो ना फार्स्टनिया लास्टआव जा दंबावो Oh. Barba. Oh. दा फार्स्ट पजिशन मोनफैफिनबायानो नै सारानि क्लम जाबाय ओमफ्राय फार्स्ट फाक खारलांदों आरो ना इसोरो गाइस आङो राउन्ड गिदिंबाय दं आरो ना गाइसमोन राउन्ड गिदिंनाय खेबसे नोंथांमोना मोखांफोरखौ सिनायनाय बायदि एसे मानसिफोरनिखौ जा बिथांमोना फार्स्ट रानिं आरो ना दायो एसे साथामा टपआव दं आरो ना दायो जाबाय सेकेन्ड पजिशन नै जाबाय थार्ड पजिशन नै जाबाय फोर लाइन 4 क्लासाव दं जाबाय 5 पजिशन जाबाय 6 पजिशन जाबाय 7 पजिशन जाबाय 8 9 जोंनि फिल्डआ नै आरो ना गाइस नोंथांमोना नायनो हागोन Ten, 11 नै टप माखाय आरोबाव मोनफैफिनलायबाय लगाव जा बिथांमोनखौ दानबोदो आरो ना टपआ सिगाङाव मोनहैबाय Wow. Ah!
It's running. लगाओ जा बिथांमोना सार्ड रानिं जा बिथा टपाव दं आरोना आद रानिं लास्ट रानिं आरोना गाइस जाबाय सेकेन्ड पजिशन Ayo dong arena simnya खारगासिनो ओमफ्राय टपनिया जा गाइस बेसेयाव मोनफैयो असगम टाइम को लाबनाय जा टपा गाइस लाब्लाबो टाइम को नाय लास्ट पोजिशन बेसे खोन्थानाय 10:50 Guys, 10:50 update dayo 54 जाबाय आरोना मबाइलाव सिङाव दायो सेकेन्ड पजिशन 11 मिनिट 11:02 दिनै 11:02 मारा पजिशन दिनै थार्ड पजिशन 11 12 13 14 15 16 11 20 Kenapa? Baki dong bawa las. Saya dulu sekarang lagi. 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 45. 45, 46, 47, 48. 48. 54, 55, 56, 57, 58, 59, 12, 1, 2, 3, sare. 12, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20. Berasa dong bawa bisoरला बिथांमोना खारखानानै रेस्ट लाबाय आरोना दा गाइस ini बिराद बुरजा मोनथाम गामिनिथ' गाइस बिथांमोना कमेन्ट खालामना सोंबाय थायो बबेनि होननानै गाइस बाक्सानि आरोना गाइस बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाबाय आं गाइस ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदान आपडेट बा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय गाइस थ' बिदिब्ला दिनै भिडिअ बिनोमोन गाइस नेक्स्ट थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय दिनैनि थाखाय बाय